इराकदाथ' तेजपुरनिफ्रायनो बारबोआखै होमबा बोरै जाथावना ना बेयाव हारसा थायोना बर' थामारमोन आसलथे जों दा अरुणाचलनि नक्सा हाजोआव थांनो नागिरदों गोदोनि बर' राजानि जारिमिन खाम्फा दङ दा बेखौ जों रिसार्च खालामनो थांनो नागिरदों दा जों नै जोंहानि न'खरनिफ्राय ओंखारबाय माखासे लोगोफ्राबो थांगोन सिगोन सानै ओमफ्राय माखासे साब्रैया बाइक दङ बाइकजों थांसिगोन लोगोफोर नैबे रामदेबनि बागान नोंथांमोनाबो मालाबा फैबा नायलांब्लानो जाबाय दा नैबे जे हाग्रा बारिखाय आं थांनो हानायब्ला हाग्रा गैयाबा आं देखायगौमोन नोंथांमोना माब्लाबा फैबा नैबे दलं बारनाय लोगो लोगो नैबे रामदेबनि बागानखौ नोंथांमोना हाबना नायलांब्लानो जाबाय लोगोफोरजों मोनफैबाय नक्सा पार्बत होननाय मोनसे जायगायाव दायो नैबे गेटथिंजाय जों हाबफैबाय गाखोबाय ओरै गोजौआव दङ जों बिथिं गाखोबाय बेवहाय सिगांनि जे गोदोनि राजाफ्रा नैबे अन्थाइफोरखौ माबा मोनसे दाननायमोन नामाथाय बेयाव दागो दंजोबो नै बेफोरबायदि दागो गोजा ओमफ्राय ओरै गोजौआवबो बायदिसिना खुन्था दंलाबायो न'सोमोन ना मामोन मिथिया दा जों बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आरो नै मुलि देग्रा खोमालै बेखौ फसंना दोनदोंना मानसिफ्रा जनाय नङा जनाय नङा खोमालै मा बुस्थु दानख'नायसो बिदि दानख'नानै दोनदों एसे नारनो नायबा मिथिगोन नोंखौ बहायनासो दोनमारदों ना माबा मोनसे दंमोन आरोना बेवहाय बैफ्रावबो दं जायखिजाया मोनसे न' दं हा नै बेफोर अन्थाइया माबा मोनसे जानो हागौ नैबेवहाय मोनसे जोंनि बर'नि बाथौ थानसालि संनानै दोननाय दङ गोदो समावनो दंखायोमोन नै बियो गोदोनि खाथिनि बर'फ्रानो बानायना दोनहैनायनो दा बेखौ जों फोसाबथावथाव दिनै बेयाव फैनाय जादों आरो माखासे मानसिफोरखौ लाबोफानानै बेखौ साफा खालामदों बेखौ गोदान बेरा लागायनो थाखाय बेखौ सनस्रां होदों आरो नैबे दैखरा गोदो समाव जाय राजा बेवहाय दंमोन बिसोरो माने बे रायजो खुंनाय समाव नैबे दैखरखौ बानायलांदोंमोन बिराद समायना दैखरा दा बे नैबे न'खौ बानायनानैल'सो होनाय जादों आरो नैबे जायगानिनो सुकिदारनि न'आव जों थांदोंमोन माखासे सिगांनि समनि जि मुवा बेसादफोर बेखौ दोनदोंनो बेवहाय जों माखासे बाथ्रा मिथिना लानो नोंथांमोनाबो नायलां जोंनि गोदोनि बर' राजाफोर महाराजाफोरनि बे सोरजिनायमोन दिनै अरुणाचल हादोर पाकिस्तान बे जिल्लायाव थाफैबाय दा बे गोदो जों मिथिनाय बायदिब्ला बर'फोरनि गोदोनिमोन बियो दा बेयाव जोंहा गोबां बुस्थु दङ जोंनि नायफैदों दा बेखायनो बेहाय आरो जोंनिनो बे जायगायाव जोंनि बाक्सा नक्सा पाहार थानसालिबो गंसे दङ बे थानसालिखौ जोङो दिनै फोसाबफैदों दा बेखायनो जोंनि बर'फोरनि जि आगजुफोर दङ बे आगजुफोरखौ नायनो होनना दिनै फैनाय जाबाय ओरैबो फैदो जों नुफेरियाव बेबायदि दङमोननो नैफोर बर'नि माखासे आगरफोर दंमोन बे आगरफोरा दं दिनैसिम दासिम आरो बेखौ जों नै आगरमोन बेयो मोनसे बर' हारिनि आरो बे खर' मोनसे दंमोन दा बेनिखायनो जोङो दिनै बाथौखौ फोसाबनाय लोगोसे बर' हारिनि जि गोदोनि राजा महाराजाफोरनि जि दंमोन बेखौ जोङो नायफैनाय जाबाय आरो बे नै दो दोख्ला आलारि बाथिबो दंमोन दा नै बायजोब्बाय दा गुबुनफोर थानायखाय बेखौ फोसाबनाय जायाखै बेखायनो जोङो दिनै नायफैदों आरो नैबे हा बियो
नै बियो बेनिनो बेनिखायनो जोङो बेखिनिखौ नायफैनाय जाबाय दिनै नैबो गोदोनि महाराजाफोरनि मा खालामो बेखौ दा बुंनो हाया बेखायनो बेहाय जोङो दिनै नायफैदों नायफैनायजों लोगोसे जोङो माखासे बर'नि जिथु जारिमिन लिरना गालांनाय दं होनदों बेखौ जोङो बोखांफिननो नागिरदों आरो जोङो मोनसे न'खा दङ होनना खोनादों जों बेखौ मोनसे अरुणाचलनि आबर मानसिनाव बा अरुणाचलनि सासे थागिबि मानसि सुबुङा दं होनो जों बै बुरन्जिखौ जोङो नायनो थांगोन दा बेखायनो जोङो दिनै महाराजानि जि बुस्थुफोर दङ बेखौ जोङो देखायनो थाखाय केमेरा पार्सन महित बसुमतारीखौ खावलायनाय जाबाय दा बेखायनो जोङो बेखौ दिन्थिनो नैबे गोदो समनि ओंखाम संग्रामोन नामाथाय गोदो समनि राजाफोरनि ओंखाम संग्रामोन नामाथाय बे अरदाबजों एखेथार आरोना ओमफ्राय बेवहाय मोनसे इथाबो नुदों जोङो NP लिरलायनाय बे गोदो समनिसो जाखो ना उन समफ्रावसो बानायनाय बेखौ जों हमनो हायासै आरो अन्थाइफोरखौनो माने मार्तुल बायदि दाननानै दोननाय दंजोबो आरो मार्तुलजों एखे एखे जिबायदि स्लिप स्लिप दाननानै बरिया साइजनि खुन्थास ना माथाय बेखौ मिथिला नैबे माखासे खुन्थाफ्रा गोदोनि समनि न'मोन जानांगौ दा बेखौहाय उन समफ्राव माबा मोनसे जाहोनाव बेखौ सिमफायजोब्बाय बेनिखायनो बेफोरबायदि थुख्रा थुख्रा जानानै दंजोबो माखासेया बेवहाय दाननायबो सिन दं ओमफ्राय नैबे जिथु दैखर बेखौ सिगांनि मानसिफ्रा गावनि आखाइजोंनो बानायनाय अन्थाइनि दानख'नानै बानायनाय रिं बियो जोबोद नायनो समायना गुवार गिदिर दैबो दं दैयाबो बियो मोजाङानो दं दासिमबो बेखौहाय अरुणाचलनि मानसिफ्रा बेखौ न' बानायनानै दोनदों दायो दा बे दै लोंनोबो हायो जोंबो लोंनानै नायदोंमोन जोंनि दैखरनि दैजों एखेयानो दा बेवहाय सिगांनि समाव माखासे खाथि खालानि बर'फ्रा मिथिनाय आरो बुंनाय बायदिब्ला बेवहाय गोबां गोदोनि समनि आइजें आइला मुवा बेसादफोर दंमोन दा बेखौहाय अरुणाचल सरकारा गावसिनि जायगायाव थानाय हिसाबै गावसिनि मिउजियामाव दोनहैजोब्बाय होननानै जों मिथिनो मोन्दों दा बेवहाय जोङो माखासे खाथि खालानि हाग्रायाव गिदिंनायाव गोबां गोदोनि मुवा बेसादफोरखौ नुनो मोनबावदों ओरैबायदि मोनसे सानथावना जायगा आरोना बियो गोदोनि समाव अन्थाइखौ माबायदि न' खालामोमोन बेखौ जों सानब्लाबो सानख'नो हाया आरो बेखौ माखासे हाग्राफ्रावबो गोबां गोलैसोना दंबावो नैफोरबायदि अन्थाइफ्रा दा बे हाग्रा सिं सिं दसे हाबनानै नायदोंमोन जों बेवहायबो नुबावदों गासिबो माने हाग्रायावनो नैफोरबायदि बायदिसिना बानायनाय मामोनथाय बेखौ जों मिथिनाय मोनला बेफोरबायदि दंसै आरो नैबेयो बिसोरनि डास्टबिन माने मैला गारग्रामोन नामाथाय बेफोरबायदि गल माबा मोनसे खालामना दोननाय आरो बिदिनो नैबेबो खान्थाल बिफां बियो बेखौ गोदोनि समाव दंमोन ना मामोन बेखौ मिथिया जोङो बिराद बुरजा थांखादोंमोन बे माखासे नैबे खाथिनि बर'फ्राबो फैदोंमोन आरो बेवहाय दा जों गासिबो ज' लोगो मोनलायबाय सेर सेराव होदेरखानाय लांफिनजोब्बाय बे फख्रियाव थांनाय थलाय दा नैबे साइडथिंजाय फुख्रि दं होनना बुंदों माने हाग्रा जाजोब्बायनो आरो फुख्रिखौ जों हाग्रा जाजोबनायखाय थांब्लाबो मोजां नुबोआसै गोदोनि समाव मोजां मोनो साफायैनो दंमोन थारमाने हाग्रा दुजोब्बाय ओमफ्राय नैबे हाग्राफोरथिंबो बिदिनो बायदिसिना दं आरो ओमफ्राय नैबेथिंजाय माबाबाय फेन्सिं सोंनानै दोन नैबेवहाय हाग्रा सिं सिं हाबनानै नायबावदोंमोन जों बैफोरबायदि आगर एरनाय अन्थाइफ्रा बिराद दंबावो आरो दासिमबो बेफोरखौ साफा खालामबावोबा आरो मोनबावगोन आरो बेनिफ्राय बांसिन साबसिन नायथावनासिन मुवा बेसाद मोननो हागौ आरो जोंनि आन्दाजाव दा जोङो बेवहाय मैदेरबो दङ होननायखाय बांद्राय हाग्रायाव हाबासै दा फुख्रिखौबो देखायनो हायासै आरो नोंथांमोना जाहाथे फैयोब्ला मिथिगोन नुगोन बेफोर गोबां अन्थाइफ्रा नैबेवहाय बायफ्लेजोब्बाय सिगांनि समाव एसे मोजाङैनो दंमोननो दा जों बोथोरा बेसेबां मोजां नङिखाय अखाबो हाबाय थाबाय बेनिखायनो थाब फैबाय आरो ओरैजाय हाग्रा सिङावबो हाबनो हादिया फारसेया गिदिंफिनबाय माखासे बहुद माबा नायबाय जों लांनो मोना नै बेखौ लांबाथाय फाग्ला जाहैनो हरावनो थान्दाथार जायगाया खुगा सुगा बेखेवनो हाया